बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों दि 2003 मायथाइनिफ्राय दिनैसिम एबा 2025 मायथाइसिम बिटिआरनि साबेसे रायजो राजाफोरा थारैनो सरकारनिफ्राय हानि पाट्टा मोननो हादों आरो बे 2003 निफ्राय 2025 मायथाइसिम मोननै सरकार जोबलांबाय थामहिनबा मोननै राजखान्थि दोलोनि गेजेराव सरकार जोबलांबाय थामहिनबा 2003 निफ्राय 2020 मायथाइसिम बिपिएफ थामहिनबा हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ सरकारमोन आरो 2020 मायथाइनि डिसेम्बर दाननिफ्राय 2025 सिम दासिमबो सोलिगासिनो दं आथिखालनि प्रमोद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकारा थारैनो 2003 मायथाइनिफ्राय हाग्रामा महिलारि बिथाङा 2020 मायथाइसिम बेसेबां हानि पाट्टा होखो आरो प्रमोद बर' बिथाङा बे 5 बोसोराव थामहिनबा थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारि बिथाङा बेसेबां हानि पाट्टा रानखो आरो 5 बोसोराव प्रमोद बर' बिथाङा आथिखालनि जा इउपिपिएल सरकार बे इउपिपिएल सरकारनिफ्राय बेसेबां रायजो राजाफोरनो हानि पाट्टा होखो बेखौ जों माखासे डाटा दिहुननानै माखासे अफिशियेल डाटा दिहुननानै बे समाव जों नोंथांमोननो माखासे खौरां लाना फैदों आरो बेफोर डाटाया जों बानायनाय नङा बे डाटाफोरा मोनफ्रोमबो अफिशियेलनिफ्राय जों मोननो हानाय बे डाटा आरो बे डाटा बेसिस हिसाबै नोंथांमोननो रोखा फोरमायगोन दि जेराव दिनैनि समाव राजखान्थियाव माखासे दान्थे बिदान्थे सोलिबाय थायोदि 17 बोसोर आरो 5 बोसोर थांनाय 17 बोसोराव हाग्रामाया मा मावदोंमोन आरो आथिखालनि जा प्रमोद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकारा बे 5 बोसोराव मा मावखो मा होनो हाखो रायजो राजानि मा मावखो बेफोरबायदि गोबां दान्थे बिदान्थे जायो दा बेयावहा जों रोखा खालामनो थाखाय माखासे डाटा दिहुनदों जे बिपिएफ सरकारनि समाव जे हाग्रामा महिलारि बिथांनि जा 17 बोसोराव हानि पाट्टा होनाय बेनि अनजिमाखौ नोंथांमोना थारैनो गुबै अनजिमाखौ मोनोब्ला थारैनो नोंथांमोना गोबां गोमोगोन जेराव 17 बोसोर आरो आथिखालनि जा प्रमोद बर'नि दैदेननाय 5 बोसोरनि सरकार बे 5 बोसोरनि सरकाराव बेसेबां रोजा रायजो राजाफोरनो हानि पाट्टा होखो बेसेबां लाख सुबुंनो हानि पाट्टा होनाखो थारैनो बेयाव गोबां हाजों अख्रांजों फारागथि नुनो मोननायखौ बे समाव नुनो मोननाय जादों जेराव जों माखासे डाटा बेसिस हिसाबै जों मोननो हानाय बायदिब्ला गासै 2955 हाग्रामानि खुंथायनि समाव 17 बोसोराव गासै बिपिएफनि समाव 2955 बेनिफिसारिफोरा हानि पाट्टा मोननो हादोंमोन आरो माबे जिल्लायाव गासै मोनबा जिल्लायाव बेसे होदोंमोन आं बेखौबो नोंथांमोननो रोखा फोरमायगोन बिपिएफ हाग्रामा महिलारिनि बे खुंथायनि समाव 17 बोसोराव रायजो राजाफोरा बेसेबां मोनखो बे समाव क'क्राझार बाग्रिबारि होननायाव गासै 4 गसाइगावआ गासै 14 भावरागुरियाव 0 भावरागुरियाव हानि पाट्टाखौनो राननाय जायासै जेराव बे समाव जों नुना मोननाय जादों दि थांनाय 17 बोसोराव क'क्राझारनि भावरागुरियाव 0 हानि पाट्टा दतमायाव गासै 11 क'क्राझाराव गासै 55 आरो दतमा ओनसोलाव 11 भावरागुरियाव 0 आरो चिरां जिल्लायाव बेसेबां बिपिएफनि खुंथायनि समाव बेसेबां राननाय जादोंमोन जे 17 बोसोराव चिरां जिल्लायाव जे सिडलियाव 980 बेंटलाव 89 बिजनियाव 29 लोगोसे तामुलपुर ओनसोलाव 173 गरेस्वराव 5 गासै मोनबा ओनसोलाव आरो बाक्सायाव जालायाव गासै 43 बरमायाव 2 बाक्सायाव 86 बागानपारायाव 0 थांनाय 17 बोसोराव बागानपारायाव 0 हानि पाट्टा राननाय जादों बागानपारायाव लोगोसे उदालगुरि जिल्लायाव खैराबारियाव गासै 51 हरिसिङायाव 2 लोगोसे कालाइगावआव 7 उदालगुरि 2 माजबाद ओनसोलाव 70 दा बे समाव फोरमायनांगोन दा प्रमोद बर'नि जा 5 बोसोर बे प्रमोद बर'नि 5 बोसोराव बेसेबां जेराव बे 5 बोसोराव जा प्रमोद बर'नि दैदेननाय आरो बिटिआर हा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी थामहिनबा बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी आरो प्रमोद बर' बिथांमोननि दैदेननाय बे 5 सरकाराव जाबायदि हानि पाट्टा होनाय बेखौ नोंथांमोना आबुं बिनि डाटा बेसिस हिसाबै आबुं बेसेबां मोनखो बेखौ मोनथिब्ला नोंथांमोना थारैनो खाफालाव आखाइ हमगोन बे समाव थारैनो बुंनांगोन दि प्रमोद बर'नि बे 5 बोसोर सरकार दैदेननायाव गासै 3,07,106
सुबुंफोरा बे समाव हानि पाट्टा मोननो हादों। बेखायनो जों नोंथांमोननि गेजेराव फोरमायदो 17 बोसोर हाग्रामा महिलारिनि सरकारनि हा पाट्टा राननाय आरो आथिखालनि जा प्रमोद बर' आरो रनजित बसुमतारी बिथांमोननि 5 बोसोराव हानि पाट्टा राननाय हाजों अख्रांजों समान होनना बुंनांगोन, जेराव गासै 3,000निबो खम सुबुंफोरासो एबा 3,000नि खम सुबुंफोरा बे समाव हानि पाट्टा माखासे जों डाटा मोननो हानाय जादों। बे समाव जों दहायनो रोखा फोरमायना होबायदि थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारि बिथाङा बेसेबां हानि पाट्टा एबा हा पाट्टा राननो हादों आरो आथिखालनि जा प्रमोद बर'नि दैदेननाय रनजित बसुमतारी बिथांमोननि दैदेननायाव जा मिशन बैसोमुथिजों लोगोसे आरो गोबां बिथिंजों हानि पाट्टा राननाय हाबाफारियाव गासै 3 लाखनिबो बांसिन बे समाव हानि पाट्टा राननो हानायखौ बे समाव प्रमोद बर'नि दैदेननाय सरकाराव बे समाव नुनो मोननाय जादों। बे समाव फिन फोरमायबावोदि थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारि बिथाङा बेसेबां हानि पाट्टा राननो हाखो आरो गुबुन फारसेथिं आथिखाल जा प्रमोद बर'नि दैदेननाय रनजित बसुमतारी बिथांमोननि दैदेननाय 5 बोसोरनि सरकाराव बेसेबां हानि पाट्टा राननो हाखो, जेराव नोंथांमोना जोंनि खौरांनि गेजेरजों गुबुन खौरांनि गेजेरजों गोबां दान्थे बिदान्थे खालामनायखौ बे समाव नुनो मोननाय जायोदि बे 5 बोसोराव मा मावनो हाखो आरो थांनाय 17 बोसोराव थारैनो हाग्रामा महिलारि बिथाङा मा मावफुंदोंमोन आरो मोनसे खामानिखौ मावफुंनो थाखाय बेसेबां बोसोर नांगौ जादोंमोन, सेक्रेटारियेटखौ बानायनो थाखाय बेसेबां सम बोसोर नांगौ जादोंमोन, बेफोरखौ लानानै गोबां माने लामा दालांखौ बानायनो थाखाय बेसेबां बोसोर नांगौ जादोंमोन, बेखौ लानानै गोबां दान्थे बिदान्थे खालामनायखौ नुनानै जों बे खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव लाना फैदों। बे समाव फिन फोरमायबावोदि थांनाय 17 बोसोर आरो आथिखालनि 5 बोसोर प्रमोद बर'नि सरकारखौ लानानै एबा सरकारनि जा हानि पाट्टा राननाय बे हानि पाट्टा राननाय हाबाफारिखौ नोंथांमोननि गेजेराव रोखा फोरमायना होनायखौ बे समाव एबा फोरमायना होनाय जाबाय। मोनसे गोजोनथाव खौरां। कारिगावनि माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि कारिगाव माइगंफुरि गामिनि माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुला HS फार्स्ट इयारनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय आरो फर्म बिलाइनाया सोलिगासिनो दं। बे माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय इंलिश, बड' एबा MIL इक'नमिक्स, एजुकेसन, एडभान्स बड', हिस्ट्रि, पलिटिकेल साइन्स आरो अल्टि इंलिश गासैबो आयदाखौ मोननो हागोन। आरो बे माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' मोन्नैबो बिजों थागोन। लोगोसे बे फरायसालियाव हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय आलादा हस्टेलनि फेसिलिटिबो दं। नोंथाङा जुदि नोंथांनि गथ'खौ HS फार्स्ट इयारनि थाखाय गोदान मुं थिसननो सानदों अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो बे माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव बेसेन होनाङा जासे मुं थिसनहैदो। आबुङै मिथिनो थाखाय 8011394710 एबा 8133845456 नङाब्ला 7638023455 नैबे जानबुं नाम्बाराव फन खालामना खौरां लाहरनो हागोन।